बुंनो थाङोब्ला सासे बिफानि मोनसेल' थांखिखौसो बे बिफानिफ्राय फैनाय फिसाफोरा गावसोर थानायावनो गोग्गोम गोरायै बै बिफानि सिमां मिजिं ड्रिमखौ जाफुंहोनो नाजानांगौमोन आरो बेयावनो बयबो गोजोननाय दंमोन। नाथाय हेल' एभ्रिवान, वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाबाय। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजाङै मोजां दं। दिनैनि भिडिअआव आङो सासे गोख्रों आरो गोग्गोम जाथिनि थाखाय गावनि जिउखौ बाउसोमनो हानाय सासे गोग्गोम दैदेनगिरिनि फारसे आं खोथा बुंनो लादों। स' गाइसमोन, भिडिअखौ अननानै स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनै जोङो नुनो मोनदों सासेल' बिफानि मोनसेल' थांखि, उद्देश्यआ मोनसेयानो। आरो दिनैनि समाव बे एखे बिफानिफ्राय जोनोम मोननाय फिसालाफ्रा गावस्रालायनानै गावजों गाव आइडिय'लजिनि होंगो दोंगोआव जेथोनांदों आरो बे जेथोनांनाया दिनैसिमबो खाराखै। दिनै बै गुदि बिफानिफ्राय आरो फिसाला गावजों गावनि गेजेरावबो बे आइडिय'लजिया मिलायनो हायाखै। बुंनो थाङोब्ला सासे बिफानि मोनसेल' थांखिखौसो बे बिफानिफ्राय फैनाय फिसाफोरा गावसोर थानायावनो गोग्गोम गोरायै बै बिफानि सिमां मिजिं ड्रिमखौ जाफुंहोनो नाजानांगौमोन आरो बेयावनो बयबो गोजोननाय दंमोन। नाथाय दिनै नुनो मोनदों आदि गुदि बिफानिफ्राय आलादा थांखि लाबावनानै गावजों गाव होंगो दोंगोनि गावखौ मुखुब खालामनायाव बयबो बेस्थ'। दिनै बैफोरखौ बावजोबखो ना सोरनिबा गुनजेर अरनायाव बावनाय जाखो, बैफोरनि फारसे रावबो सिन्था खालामनो सम गैला। दिनै गावबा गाव पलिटिकेल केरियार दानायाव बयबो मुखुब। स' पारहेप्स एमंस आस कनफ्लिक्ट्स उइल बि काम। माब्लाबा माब्लाबा फैगोन आरो बे जाहोननि थाखायनो होननायाबो बांद्राय होनद्रायनाय जानाय नङा। किन्तु एटा कथा मनत राखिब लागे जे केथियाव बेटाए ओइ निजर बाबर स्थानतु ल'ब नुवारे बेटाहे थाकिब बाबर कारणे केथियाव बाप हब नुवारे एजन बाबर कारणे बेटाए। दा बेखायनो बागदाद जोहोलाव जोंनि गेजेराव दङ, बर'नि गेजेराव दिनै बिथांनि फारसे साननो समानो गैया। हारिनो बिथाङा गावनि जिउखौ होलांनो नागिरबाय, होबायानोबो। दिनै बिनि बेसेननि बदलै हारिया बिथांनो मा होफिनखो? बेखायनो मालाबा गोसोखांनानै जों माखासे सरासनस्रा सुबुंफ्राबो बिथांनि सायाव मोदै गनो आरो। स' गाइसमोन, आङो सोर दैदेनगिरिनि बाथ्रा बुंनो नागिरदों बेखौ नोंथांमोना एसेबाबो बुजिबाय। जे दिनै गावनि जिउखौ हारिनि थाखाय जेलाव दैदेनलांबाय थानाय डिआर नाब्ला सारनि फारसे आङो दिनै बुंदों। दा बिथांनि हारि सिबिनाया जोंनि गेजेराव अरायसम थालांगोन आरो बिथाङा मोनसे बिदिन्थि महरै जोंखौ थुलुंगाखांहोबाय थागोन। दिनै आसाम गभर्नमेन्टनि पलिटिक्सआवबो जों माखासे जेथो नांनानै बिथांनि फारसे हियारिं होनायाव माखासे प्रब्लेम्सफोरखौ मोनबोबाय थादों। किन्तु जों एस ए बड' पिपोल हिसाबै जोंनि गोरों गोरा माखासे दैदेनगिरिफ्रा जिरायनानै थानो नाङामोन। दिनैसिमाव बिथाङा हारिनो गोबां होबाय, बिनि सोलायै बिथांखौ खेबसे अननानै जेलनिफ्राय उदां फिल्डआव
लाबोनांसिगौमोन, नाथाय दिनै गैया। बेफोरबादि बर'नि दैदेनगिरिया गोबाव गोबाव सेन्सुरि इयार्सनि उनाव खेबसेल' उजिफैयो। दिनै बेखौबो जोङो मोजाङै सिबिनो रोङाखिसै, बा जोङो बिथांनो सुबिदा होनो थाखाय जेबो सेस्था खालामैया जोंनि थाखाय जोबोद लाजिथाव बाथ्रा। दिनै बिथांनि एबसेन्सआवहाय हारियाव माखासे गुलाय गुजाय आरो गावनिफ्राय उजिनाय फिसालाफोरनि गेजेराव गुलाय गुजाय सोमजिनो नागिरदों। दिनै बेखौ सोर जुथायगोन? दिनै सोरबाया जाथिनि थाखाय नांनायावनो थैजासिम जिउ साजा होजानो नागिरबाय, सोरबाया फासि अर्डार जानो नागिरबाय, सोरबाया जोबथेसालियाव जोबनानै दोनजाबाय। जाथिनि थाखाय हाबा मावनायाव जोबोद खस्थ' लाबोबाय, नाथाय बिथांमोननि थाखाय बर' हारिया बा जोंखौ दैदेनबोनाय बर'नि दैदेनगिरिफ्रा मा मावगोन? आंबो मोनसे सोंथि दैखाङो। स' गाइसमोन, बर' हारिखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो रायजो राजाफोर, नोंथांमोना रन्जन दैमारि सारनि सायाव मा भिउ खालामो बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरब्लानो जाबाय। आरो बिजिरनाया नोंथांमोननि सायाव हगारनानै होबाय। स' भिडिअखौ बारा गोबाव खालामला। रन्जन दैमारि सार लं लिभ, बिथाङा जेलनिफ्राय थाबैनो गनो हाथों, बेखौनो अबंलावरिनाव आङो आर'ज गाबबाय। स' भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।